नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयखौबो बरायनाय जासिहरबाय। दिनैहाय जोंना माइया हागोन आरोखि, माइया गायखांजोबगोन। ओमफ्राय माइ गायखांनानै आबैमोनहाजों जोंहाजों नालाय न'खरनैजों अमा एसे जानो नागिरदों, अमा बिबु बिदै जानो। ओमफ्राय बेखौ लायनो नागिरदों, लायनोसै। नै गारिया बोथोर जोब्बाय, बोथोराथ' जोबाखै, माइया गायखांबाय नालाय गारिखौबो दंफैयो सुखांबाय। नायनो हागोन, गारियाबो दङ। ओमफ्राय अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। कंट्रोल कंट्रोल। ओमफ्राय दा आंना देलायनाया जाजोब्बाय, आं दा ओंखारसै। गैया आरोना रायजोआ गैया होनदोंमोन आं अखा हानायाव आइयानो रेनकटआ दङ, लंपेन्ट गैया, गस्लाल' दं दै। ओमफ्राय सिगाङाव एसेल' अखा जालायबाय बुरजा। आं दा न'आव सफैफिनबाय, अखाया सिजोब्बाय, खिन्थु अखाया आं थांनाय समाव बारा गैयामोन। ओमफ्राय जेब्ला फैयो अब्ला रासिन अखा जादों। ओमफ्राय उफाय गैया, फैखाबाय नालाय सिखाबाय। ओरैनोबाबो हेलमेटआ आं जेब्ला बेदर बायनायाव हेलमेट दोनफैयो अब्ला बावनो एसे सिखादों अखाजों, हेलमेटआ सिङाव। दा ब्रेकबो चेन्ज जाबाय आरो गारियाबो सुखांबाय। ओमफ्राय नोगोर अखा हादों दै, रावफ्रा मोजाङै खोनाया जानो हागौ। ओमफ्राय नायनो हागोन अखाया माबायदि हादों, नै नोगोर हादों खिन्थु अखाया ओरैबायदि जिफोरखौनो लामनो जायाखै। नै न'आवसो लामा दोनलागासिनो, नागारनायनि नामखौ लाखायाखै आरोखि, खिन्थु अखाया गोजौआव फुरा खोमसिखा। बेबायदि अखा हानांगौबा साननै सानथामखौनो लोमदों क'क्राझारा। दाख्लैनियाव बिदिनो बारा बुरजा हाखायाखै, एसे हाबाय थानायनो लोमजोबखानाय नायलाय, नोगोर हादों। नै खोनाया, रायलायनायखौनो खोनाया। अयथासार अखा हादों। भिडिअखौ दुब्लि बारियाव बानायनो हायासै, मानो होनबा अखाबो खोरोमदों, अखाबो हादों आरो अखाबो मोफ्लामदों। ओंखायनो आं बानायनो हायासै। माने मानसिनि जिउआव माला मा जास्लाबो बुंस' हायालै। ओंखायनो अखा मोफ्लामनाय, अखा खोरोमनाय, जायखिया बेबायदि बुस्थुनि बाथाय आं बिराद गियो आरोखि ना। ओंखायनो आङो भिडिअखौ आं दुब्लि बारियाव बानायनो हायासै। गाज्रि दामसै, जायखिया भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो फैबाय थागोन समफ्रावबो आंनि भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै आं आसा खालामो। ओमफ्राय आंखौहाय थाबैनो 1K खालामनानै होगोन होननानै आं मिजिंथिबाय। जय बर' हारि। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।